खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बराय बावहरनाय थाबाय बेसेबा गोबावनि उनाव दिनै मोनसे ओरैनो भिडिअ लाबोनो सानदों भिडिअआनो जागोन ओरैनो जास्ट दा मोनानि बेसे जाखो 6टा जासिगोन जोङो बेरायनो फैदों ना लामाथिंजाय बेखौनो दिन्थिलांगोन आरोना नोंथांमोननो नायलांबाय थादो नै बेनो गाइस नोंथांमोन नायनो हागोन जोंनि फोथारखौ माने दाखालि बावैसो एसेबां अखा हानायाव दै लोमजोबदोंमोन दा दैया साननै अखा हानायावनो रानजोबबाय सरि साननै सान्दुं होनायावनो दैयानो रानजोबबाय एक्चुअली गाइस बारा भिडिअ बानायथाराना बुंनायफोरनि एक्सपिरियेन्सआनो गैलाय लांला नै जों दा थाबायखांनानै फैबाय लोगोफोर बेनो जोंनि लामायाहाय आं नोंथांमोननो आगोलनि ब्लगफोराव दिन्थिनाय जायाखैमोन दिनै दिन्थिबाय आं जोंनि लामाखौ बेनो आरोना जोंनि लामाया नायनो हागोन नोंथांमोना दुब्लिफोरखौ नाहरलायखि नाहर दे खामानि गैया नों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जाबाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामनानै 1K खालामना होथारदो लोगोफोर आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबावथार दे